2023 ত্রিপুরা বিধানসভা চংবাড়ি তাবুনি ইজরাও তংকচং লুকুরক সালব্রন নাসিলাইজাক সচিয়েল মিডিयानि बेखा ECI एबा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया त्रिपुरा नागालैंड तै मेघालया ओ कायथाम हास्टेरंग चंबायरनि साल चंगिरिमानि आरनि बिसिंगो त्रिपुरा चंबायरनि साल चंगजाखा 16 फेब्रुवारी 2023 तेकुमनि कायनि हास्टेरंनि साल चंगजाखा 27 फेब्रुवारी 2023 त्रिपुरानि दाख्लैनि 2023 बेसिनि चंबारि बेलाय जुदा मांगलि एबा गुबुननि बेसिनि चंबारिनि स्लाय बेलाय खम खम त्रिपुरानि जत रोंथों बदलनि आदं रंग चांगरि खावै पान्थ नखलायजाक आबै बाक्सा जुरा जुरा बदलनि आदं रक बदल बदल खाय दलमा दलसाके बदल स्लाइमनि मांगलि रंग नुकजाकि दङ जत बदलनि बादानि रंग कप्लाय नाना तै खा थांलायजाक फाइथाक रेजल्ट 2 मार्च 2023 आसालो सामनि मोखांगो मोनैमुं तुबुनो आबो जरानो कक्सानाय वे भोट कक्थुम